खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो फुंबिलि समाव खौरां खोनासंनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होलांब्लानो जाबाय। गिबि खौराङावनो दङ बावखुंग्रियाव इउपिपिएल बिपिएफनि दाङाबाजियाव बिटिसिनि बिसायख'थिनि सिगां गोबां सुबुंफोरा जोखोम। 9 सेप्तेम्बर खालि इउपिपिएल आरो बिपिएफनि हेफाजाबगिरिफोरनि गेजेराव हिंसायारि दाङाबाजि जानायनि उनाव आसामनि बावखुंग्रि बियाबाव दुंहाव थासारि सोमजिहोदों। बिटिसिनि बिसायख'थिनि सिगां गोबां सुबुंफोरा जोखोम जादों आरो गोबां गारिफोरखौ खहा खालामदों। गिबि जाथाया थिंथिलायाव मोनानि 10 रिंगासोआव जादों, जेराव बिपिएफनि सोद्रोमाफोरा इउपिपिएलनि हेफाजाबगिरिफोरनि सायाव गाग्लोबदोंमोन, जायनि जाहोनाव सुबुंफोरा जोखोम जायो आरो गंनै बलेर' गारिफोरा खहा जायो। इउपिपिएलनि बिजाथि रनजित कुमार बसुमतारिया बे गाग्लोबनायखौ सोंखारियो आरो दायनिगिरिफोरनि हेंथायै गोख्रों राहा लानो खावलायो। नायकगावनि बिपिएफ लाइमोन मावख'आव हरनि 1:30 रिंगासोआव गोदान हिंसायारि जाथाय सोमजिदों। बिपिएफ दैदेनगिरिफोरा दाबि खालामदों दि सा 200 सो इउपिपिएलनि हेफाजाबगिरिफोरा लावथि आरो लहानि रडजों मावख'आव गाग्लोबो, जेराव 3 मावथिफोरा जोखोम जायो आरो 3 गारिफोरखौ खहा खालामो। दोलोआ इउपिपिएलखौ बिसायख'थिनि आबहावाखौ गाज्रि खालामनो नाजादों होननानै अजद होदों आरो थाबैनो पुलिसनि राहा लानो खावलायो। बिबानगिरिफोरा मोन्नैबो जाथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायदों आरो उफ्रा दावराव-दावसिनिफ्राय बारग'नो थाखाय ओनसोलाव रैखाथि बांहोदों। बावखुंग्रिया गोबां नोजोर होनाय बिसायख'थि जिल्लाफोरनि गेजेराव मोनसे, जेराव इउपिपिएलनि रनजित कुमार बसुमतारिया बिपिएफनि धनेश्वर गयारीजों मोगा-मोगि जागोन। बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो मावख'गिरिफोरा गोजोन भट होनायनि राहा लानो थाखाय नारसिननाय जादों। नैथि खौराङाव दङ बिटिसि बिसायख'थि। कंग्रेसआ बिस्वनाथखौ ज' खालामनायनि थाखाय बिजेपिखौ सोंखारिदों। 6थि फारिलाइनि गोहोखौ लोरबां खालामदों। कंग्रेसआ बिस्वनाथआव फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों। बिटिसिनि गोसारनायखौ लानानै संबिजिरनि जिंगा सिदों। बिटिसि बिसायख'थि खाथिनिफ्राय खाथि सफैनाय लोगो लोगो कंग्रेस दोलोआ बिस्वनाथ जिल्लायाव गावनि फोसावदिंनायखौ गोख्रों खालामदों, जेराव बावैसो सिगां गं 12 गामिफोरखौ काउन्सिलनि आवथायाव सोफादेरनाय जादों। कंग्रेसनि बारग' एमएलए प्राणेश्वर बसुमतारी बिथाङा सांग्रां राजखान्थियाव फैफिननानै दोलोनि बिजाथिजों लोगोसे नागदा ओनसोलनि माखासे ओनसोलफोराव फोसावदिंदों। बिथांनि फैफिननाया नोजोर बोनो हादों मानोना बिथाङा बिजेपि आरो बिनि लोगो इउपिपिएलखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बसुमतारी बिथाङा बुङो दि सेटेलाइट गावखुंथाय महरै थाखो खालामजानाय ओनसोलफोरा संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव फैया। बिथाङा अजद होदों दि बे थाखोनि सिङाव बिस्वनाथ, सनितपुर आरो लखिमपुर ओनसोलफोरखौ बिटिसिआव सोफानानै बिजेपि सरकारा काउन्सिलखौ 6थि फारिलाइनि फ्रेमवार्कनि बायजोआव नारख्लायदों। बिथाङा हादोरगिरिखौ बाजेट गोरोबथाखौ मावफुंनायाव फेलें जानायनि थाखायबो अजद होयो। बसुमतारी बिथाङा बुङो दि बिजेपि आरो इउपिपिएलआ गोजोन आरो जौगाखांनायनि नंखाय बाथ्रा फोसावनानै रायजो-राजाफोरखौ थगायदों। बिथाङा गोख्रों रावजों बुङो दि बिटिसिआव नुनाय दिदोमथि आरो जौगानाया कंग्रेस आरो तरुण गगैनि दैदेननायनि जाफुंसारनाय। बिथाङा गुदि थाखोनि आफादफोरनि खामानि मावनायखौ सोंखारिनानै बुङो दि भिसिडिसि फसंथानफोरखौ लोरबां खालामगासिनो दं, हाग्रा आरो हानि मोनथायफोरखौ नेवसिनाय जादों, थागिरिफोरनि रैखाथिनि थि खालामालासेनो होखारनाय खामानिफोर सोलिगासिनो दं। बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो बसुमतारीनि बिबुंथिया ओनसोलाव राजखान्थियारि बादायलायनायखौ बांहोनो हागौ। थामथि खौराङाव दङ जिहादी हाबफैनाय आरो नंखाय रांनि नेटवार्कखौ लानानै जिंगासिनायनि थाखाय आसाम बेंगल सिमाखौ हाइ एलार्ट खालामनाय जादों। बांलादेशनिफ्राय जिहादी आरो उदखारि हानजाफोरा हाबसनफैनो नाजानायनि खौरां मोन्नायनि उनाव रैखाथि एजेन्सिफोरा धुबुरी जिल्लानि आसाम सोनाब बंग सिमायाव सांग्रांथि थानो हमदों।
मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदिब्ला नेपालाव सोमजिनाय दावराव-दावसिनि जाहोनाव गोबां मावथि सोद्रोमाफोर जाय आगुआव बेयाव थाखोमानानै दंमोन बिथांमोनहा धुबुरी आरो कुच बिहारनि लोरबां जायगाफोरनि गेजेरजों भारतआव हाबनो नाजानो गोनां जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे हानजाफोरा ड्राग्स फालांगि आरो नंखाय रां जाख्ल'नायजों सोमोन्दो दं, जायनि थांखिया सा-सानजा ओनसोलखौ दिदोमथि गैयै खालामनाय। खौरां मोननाय बायदिब्ला बे हानजाफोरा सिलिगुरिनि पानिटांखि जानानै धुलाबारि नेपाल लामाखौ बाहायो आरो धुबुरीया मोनसे गाहाय ट्रानजिट करिडर महरै नुजादों। संगालि खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला मेघालय आरो सोनाब बेंगलसिम सौहैनायनि सिगां खोला सालमारा मानकाछारनि दैमा ओनसोल, गुबैयै फकीरगंजनि गेजेरजों 500 रां, 200 आरो 100 रांनि नंखाय नटफोरखौ भारतआव सिखावै दैथायहरगासिनो दं। 4 सेप्तेम्बर खालि गलगन्ज पुलिसआ हालाकुरा बाजाराव सिग्रोमनानै 200 आरो 500 रांनि नंखाय नट बोखांनो हायो आरो सासे दायनिगिरि आबु ताहेर आलीखौ हमनो हायो। जब्द खालामनायनि उनाव सिमा आउटपस्टफोरखौ गोख्रों खालामनाय नुनो मोन्दों। हाबसनफैग्रा आरो सिखाव फालांगिखौ होबथानो थाखाय ब्रह्मपुत्रनि फेरि पइन्ट आरो लोरबां बाहागोफोराव नायबिजिरनायखौ बांहोनाय जादों। ब्रैथि खौराङाव दङ आसामआ 7,000 कौटि रां खाथायनानै भारतनि नैथि ग्रिन हाइड्रजेन प्लान्ट गायसननो थाखाय साखाफारा जादों। आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला भारतनि नैथि ग्रिन हाइड्रजेन प्लान्टखौ आसामनि गलाघाट जिल्लानि नुमलीगड़आव गायसननाय जागोन। खौरां बिजोंजों रायज्लायनानै गिबि मन्थ्रिया बुङो दि बे मावथांखिया आसामनि दारिमिनारि आरो साखोन-सिखोन गोहोनि लामायाव मोनसे मख'जाथाव दावगानाय। बिथाङा बुंबावो दि आथिखालाव बांसिन गारिफोरा थाव एबा इथानलजों खामानि मावो, नाथाय दैनिफ्राय दिहुनजानाय हाइड्रजेनआ इयुननि थाखाय मोनसे साखोन-सिखोन थावनि महर होयो। शर्मा बिथाङा बुङो दि मावथांखिनि थाखाय थागथियारि खामानिया जागायजेनबाय आरो टेन्डार आरो गुबुन गुबुन नेमखान्थिफोरखौ थि खालामनाय जाबाय। बेनि अनगायैबो नुमलीगड़आव गोदान डाइमिथाइलेमाइन (DMA) प्लान्ट मोनगोन। मोननै मावथांखिनि थाखाय गासै रां थिसननाया 6,000 कौटि रांनिफ्राय 7,000 कौटि रांनि गेजेराव जागोन होनना साननाय जादों। बाथि खौराङाव दङ आसामआ दैज्लां बोथोरनि खैफोदनि समाव हिमाचल हादरखौ हेफाजाब होनानै 5 कौटि रां अनसुंथाइ हरदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया मंगलबारखालि हिमाचल प्रदेशनि सुबुंफोरखौ हेफाजाब होदों, जाय बिथांमोनहा गोबां अखा हानायनि जाहोनाव गोबां जिउ सम्पथिनि खहा जादों। 20 जुन दाननिफ्राय हिमाचल प्रदेशआव अखाजों सोमोन्दो थानाय जाथाय आरो लामा जाब्रबथायाव सा 378 सुबुंनि जिउ खहा जादों। आसामनि 35 कौटि सुबुंफोरा बे समाव गावसोरनि आरज आरो खौसेथिखौ बावहरो, शर्मा बिथाङा एक्सआव मोनसे पस्टआव बुङो। आसाम गोहो बिफाननि मन्थ्रि प्रशान्त फुकनआ गोदान दिल्लीयाव हिमाचलनि गिबि मन्थ्रि सुखबिन्दर सिंह सुक्खुनो 5 कौटि रांनि चेक गथायो। आसामनि सुबुं आरो सरकारनि जानानै जों हिमाचल प्रदेश सीएम रिलिफ फान्डआव 5 कौटि रां अनसुंथाइ होदों होनना फुकन बिथाङा बुङो दि आसामआ हिमाचलनि दुखुआव बाहागो लायो आरो हादोरसाखौ गोदानै लुफिननाय समाव हेफाजाब होयो। बे खैफोदजों मोगा-मोगि जानांनायाव हिमाचलखौ हेफाजाब होनो थाखाय गिबि मन्थ्रिनि पाब्लिक इमारजेन्सि बिथांखिनि गेजेरजों हादोरसा केबिनेटआ बे राङारि अनसुंथाइखौ गनायथि होदों। द'थि खौराङाव दङ 8,000 रांनि घुस लानानै स्टिं अपारेशननि दायाव शिबसागर फुड सुपारिन्टेन्डेन्ट हमजादों। डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टी-कराप्सन (DVSC) आ सिखाव फालांगिनि सुपारिन्टेन्डेन्ट नागुइब खानखौ बुधबारखालि सिखाव खावनायनि दायाव खायो। मावख'आरिफोरनि बायदिब्ला जिल्ला कमिशनार शिबसागरनि मावख'आव 8,000 रां घुस लानाय समाव खानखौ रंगे आखाइजों हमनाय जायो। अजदआव बुंनाय जादों दि खान बिथाङा गिबियावनो मोनसे समबाय आफादनि थाखाय माइरं रोगानायनि बिलफोरखौ मीमांसा खालामनो थाखाय 20,000 रां दाबि खालामदोंमोन, उनाव बे दाबिखौ 8,000 रांसिम खमायदों। बेनि उनाव अजद होगिरिया DVSCजों सोमोन्दो खालामो, जायनि जाहोनाव ट्रेप अपारेशन जायो। दागो गोनां नोगोद रांखौ साखिफोरनि नुजाथिनायाव जब्द खालामनाय जायो आरो एसिबि पुलिस थानायाव केस नं 50/2025 कारापसन होबथानाय आयेन 1988 सोदांनाय 2018 नि सेक्सन 7A नि सिङाव केस रेजिस्टार खालामनाय जादों। DVSCनि बिबानगिरिफोरा रोखा खालामो दि आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं।
स्निथि खौराङाव दङ आसाम सरकारा हायार सेकेन्डारि आनजादाव 80% लाना पास जानाय फरायसाफोरनो स्कुटिखौ होसिगोन। आसाम केबिनेटआ हायार सेकेन्डारि स्कुल लिभिं सार्टिफिकेट HSSLC आनजाद 2025आव 80% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो स्कुटि होनायनि बिथांखिखौ गनायथि होदों। मंगलबारखालि जानाय केबिनेट मेलनि उनाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बे थिरांथाखौ फोसावदों। बे स्कुटिफोरखौ डक्टर बनिकान्त काकति मेरिट एवार्डनि सिङाव राननाय जागोन, जायनि थाखाय बे बोसोराव गासै सा 11,250 फरायसाफोरा मुलाम्फा मोनगोन। बे हाबाफारिनि थांखिया सोलोंथायारि रोंग'थिखौ थुलुंगा होनाय आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय साबसिन खारथाइजों लोगोसे गुनगोनां फरायसाफोरखौ मदद होनाय। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।